साउदरबिथा जिरायखुलिनि बानजायनायाव आइराखि थियेटारखौ सानथामनि हाबाफारिजों बरायनानै लाबोनाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय साउदरबिथा जिरायखुलिनि बानजायनायाव बिथां फामफुलि गयारीनि दैदेननाय आइराखि थियेटारखौ बरायनानै लाबोबाय। गिबि नायजाब महरै नरेश्वर केलकातारिनि सुजुनाय राग, नैथि दिन्थि नायजाब महरै हालां बर'नि सुजुनाय जोबथेसालिनि मोसा, थामथि दिन्थि नायजाब महरै फामफुलि गयारीनि सुजुनाय मनालिसा। बे बोसोरनि समायना रमायना नायजाब दिन्थिफुंनायखौ गोबां रायजो राजानि अनसायनाय मोनबोदों होनना खौरांनि गेजेरजों फोरमायथिना होनाय आइराखिनि गुबै सामलायगिरि फामफुलि गयारी बिथाङा जिबायदि अनसायनाय मोननांगौमोन जों मोनाखै। मानो होनोबा बेहाय कालि फुजायाव माने ओरैजाय मेलायावबो सिनेमा लाबोदों। दा सानथाम सिनेमा दं। दा बेनि थाखायनो जोंनाव साउदरबिथायाव बारा मानसि जायाखै। एसे दुखुबो मोनदों आरो जों थांनाय बोसोराव बेहाय अखाबो मोनदोंमोन नालाय श'आबो मोजां जानो हायाखैमोन थांनाय बोसोराव। फिन दिनै बे खेबाव कालि फुजायावनो जों मोनफिनदोंमोन। नाथाय बेहाय सिनेमाबो दं हिसाबै एसे मानसिया खम जादों आरो। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।